जायाखैमोन सोरनियाबा 10 बोसोर सोरनियाबा 5 बोसोर सोरनियाबा 20 बोसोर बेबायदि खारलायनानै दंमोन आरो बिसोरो दा बेफोरबायदि खारलायनाया जा गावसोरनो कन्टेक्ट नाम्बारजों फन खालामलायनानै बे कल खालामनायाव आं थांफिनसै बिमा आंखौ निमाहा होदो मादो बिदि बिनायखौ आं मोनदों। आंहाथ' जोबोर गिदिर बेराम जादोंमोन ओमफ्राय दस्रायाव नायबाबो हामाखैमोन आरो बावसो हामफैनाय जादों आङो बिदिनो आंखौनो हुस गैलामोन मिथिने बिरा एरि आंनि खुगायाव हरखाब फैबाय नोंसोरसो फैदों बाहाय नोंसोरसो थाफैदों होनबाय आं नोंसोरथ' रायखससो नोंसोरथ' बिरासो होननानै जि नांलायबाय अखा थब्लंखा एखे ख्राब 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 बे सिलिं सिङाव बिदि अरो। दे नोंसोर न'खराव मा प्रब्लेम जानानै दिनै नों बे उथ्रिसार शिब मन्दिराव सफैखो? आं माने बे मबाइलाव दाख्लै होनाय हिसाबै नुहुरनानै खोनानानै ओमफ्राय दा बुरियाबो बिदि असुबिदा जाना थादोंमोन नालाय मानोथो बुरिया खोनाबाय आरो नै दा बुरिया खोनाबाय जे थापिसखौ लायसिगोन ओमफ्राय जे न'नि मोदायफ्राबोथ' मिथिजोबखाबाय बे हरावनो नै बुरिजों दावराव दावसि बे मोदायजों गावजों नांलायलायनानै ओमफ्राय बिराबो ओंखारलांबाय रायखसबो ओंखारलांबाय आरो बे हरावनो दाथ' मोजां होनबायना। दा इमानसिम बेमार जादों मिरगि बेमार जादों जायबाबा मुरगि बेमार होनो आरो बेजोंनो केन्सार टिउमार पेरालाइज प्रेसार स्ट्रक आरो सन्तान मोनै आरो बेफोरनि सायाव गोबां सानाय सुनाय बिस बिदिना दा लगे लगे प्रमान मोनजोबदों सार। दा सोरबाया बिदिनो खस्थ' मोननाय गोबांथार मोदायफोरजोंबो गेलेजानाय बायदि मैया खालामजानाय बेफोरबायदियाबो हामनाय प्रुफ दङ। आंनो दा जानानै न' खाथि हिसाबै आं नुयो गोबांथार मानसि बेमार नायजाफैनायखौ दा आंबो बाहाय फंबायखौ गोबांथार मानसि फैयोबा एफा एनै मदद होफायो। जोबोर हारिनि आं जे नोंथांमोननि गेजेरावहाय नैथि खेब आं दिनै दंफैयो रुनिकाटा चिरां बुध थिनालिनि अक्सिगुरियावहाय आरो नैबे उथ्रिसार शिब मन्दिरावहाय बावहाय आङो जायफोरनाखि दिनै प्रुफ मोननानै माने प्रुफ मोनदों बिथांमोननिफ्राय आं सोंनाय फिननाय खालामगोन ओमफ्राय माखासेफोर जायफोरनाखि पिक्साराव फैनो बायो आं बिथांमोनजों डिसकासन खालामबाय बेखौ नोंथांमोननो माने स्पष्ट खालामजोबगोन। बावहाय दिनै गोबां रोखोमनि बेरामनि मानसिफोर फैबाय बावहाय साफा सुमाला नैबे गोदोनायाव माने सिङाव केन्सार जायो नामा होनो गाराय जादों बेनि मानसि फैदों प्रेसारनि मानसि फैदों ओमफ्राय पेरालाइसिसनि मानसि फैदों बावहाय न'खराव बिसिजों फिसाइजों माने बिमा बिफाजों दावराव दावसिनि मानसि फैदों बावहाय न'खराव खारलायनायनिबो बाहाय गोबां मानसिफोर फैदों माने दिनै बाहाय बुहुत मानसिफोर दं 50 जनसो मानसि दं बाहाय जों नेगासिनो दङ बिथाङा मन्दिराव दङ दा आं बेजोंबो एसे रायलायगोन आरो सानै साथामसो जायफोर न'खराव घटना जादोंमोन बिथांमोननिफ्रायबो आं मोननैसो आङो माने बिथांमोननिफ्राय आं सोंगोन आरो दा बिथांमोना मा बेराम जादोंमोन आरो दिनै बे मन्दिराव बे उथ्रिसार शिब मन्दिराव फैनानै बिथांमोना माबायदि दिनै प्रुफ मोनखो माबायदि फोरमान मोनखो बेखौ आं सोंगोन थारमाने दा गतिके रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जाय बिथांमोना दिनै न'खराव जेंना जादों नोंथांमोना गुबुननि बुंनायखौ लायाबालानो नोंथांमोना थाबैनो फैनानै सिकित्सा खालामफैबानो जाबाय माने गुबुना बिदिनो बुंखायो आरो गुबुना मालायनि निदान खैफोदखौहाय मिनिग्राबो थायो नालाय सोरबाया मिनियो सोरबाया माने मोजां मोना बेबायदिबो मानसि थायो गतिके नोङो बेखौ खोनासंनो नाङा नोंहा जुदि न'खराव प्रब्लेम जादोंबा आरो बे प्रब्लेमखौ जुदि नोङो माने फोसाबना लानो लुबैदोंबा नों बे चिरां रुनिकाटानि जे उथ्रिसार शिब मन्दिराव फैदो आरो बे जेनाखि फंबाय गुरुजोंहाय नोङो नायजानानै नोंहा मा बेराम दं बेखौ नों खिथाना फैबानो जाबाय। दिनैबो गोबां मानसिफोर फैदों बेवहाय आं बिथांमोनजों डिसकासन खालामबाय माने बायदि रोखोमनि बिसोरनाव प्रब्लेम दं आरोखि बिनाव सोरनाबा पेरालाइसिस दङ सोरबा आथिं सिं सायो आरो न'खराव सोरनाबा प्रब्लेम सोरनाबा खर'आ ओरैबायदि माबा माननाय बायदि माबा खारनाय बायदि मोनबाय थायो आरो बेवहाय सोरबा गस्लाखौनो गाननो हाथारामोन बेबायदि मानसिफोर दंमोन बेयो दिनै गस्ला गाननो हानाय जालांबाय माने न'खराव बेफोरबायदिनो सोरनाबा बिरा हाबनाय माबा हाबनाय होनो ना अन्थाइ खुबैबाय थायो न'आव ओरैबायदि जायोमोन दा अन्थाइ न'आव मोनसेल' रावबो खुबैला दा बेबायदि समस्या जोबलांजोब्बाय माने बिभिन्न रोखोमनि मानसिफोर फैदों आरोखि बिथांमोना दाबो नेनानै दं बिथांमोना हयथ' दिनै 5ता 6ता बाजिगोन बिसोरो दा बिनिखायनो आं जे नैथि खेब बे फंबायनि मन्दिराव आं फैबाय आं बिथां लेंहरनायखाय गोबां माखासे जायफोरनाखि प्रुफ मोनदों फोरमानफोर मोनदों बिथांमोना बाव फैदों बाहाय जराथाम जराब्रैसो न'खराव बिसि फिसाय खारलायनाय बिदेशाव थांनाय बिथांमोननिबो फैबाय आरो दा बिथांमोना मोजाङाव दंसै कन्डिसनाव बिथांमोना दा फन हरफिनलायबाय बिथांमोना फैफिनलायसिगोन बेबायदि कन्डिसन जानानै फैजोब्बाय दा फंबाया गाव जायखौ हादों बेखौ गासै बिथाङा मावनानै हरगासिनो दङ दाबो मावगासिनो दं मन्दिराव दा फैयोबा नोंथांमोननो आं बे फंबायजों आं एकदमबारे एसे सोंबावगोन आरो जाय प्रुफ मोनदों बिनिफ्रायबो आं मोननैसो भिडिअ लाबाय बेखौ आं नोंथांमोननो होनोसै नोंथांमोनहा जाय न'खराव बिपद जादों नोंथांमोनहा बिदिनो गोबां रोखोमनि नाना रोखोमनि प्रब्लेम जानाय
न'खराव गामियाव हिंसा जानाय नोंजों गोबां रोखोमनि थायोना बेफोर जुदि जादोंब्ला इमिडियेट कल खालामनानै नोंथाङा फैबानो जाबाय बे चिरां जिल्लानि रुनिकाटा बुरथिनालिनि अक्सिगुरि गामिनि बे उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांमोना फैबानो जाबाय आरोखि फैनानै मुलिफोर लांफैदो आरो जुदि मुलिफोर लांनानै जुदि हामा बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना एसे नायजाबावदो मन्दिराव एसे हाबबावदो हाबनानै एसे मोजां सोंनाय फिननाय लाबानो जाबाय ओमफ्राय बिथाङा जाय बुंहरो नों माबा मोनसे मुलि जायोबा मुलि फुननाय लायोब्ला उमुक माबाखौ मोनजाया सप्तासे थाथ' सानब्रै थाथ' सानबा थाथ' दाजाथ' होनोब्ला नोङो सानबासो थाथ'नायखौनो नांगौ सप्ता खनसेखौनो था सप्ता खनसे नों था आरोखि नों थाथारनांगोन आरो ना अब्लासो जाफुंगोन ना बुस्थुआ नों जुदि बेरामखौ फाहामजानो लुबैदोंब्ला जानाया देरसिन नङा नोङो सप्ता खनसेखौ नों मानो थानो हाया सप्ता खनसे नों मिरामिस थानांगोन बा जेखौ मोनजाया नोंखौ जायासो थानांगोन आं बेखौ आंनिफ्राय खावलायबाय नों जुदि गाजानो लुबैमारोबा दिनै बाहाय बाक्सानि मानसि दंफैयो उदालगुरिनि मानसि दंफैयो गोबां जायगानि मानसिफोर दंफैयो बिथांमोना गासिबो गुबुन बिभिन्न रोखोमनि मानसिफोरबो गोजा बिसोर बिस्राबो आरो गोबां डाक्टार नायबाय सोरबा चेन्नाइयाव लांबाय चेन्नाइयाव लांदोंबाबो हामाखै बेबायदि गोबां प्रब्लेम आरोखि बिथांमोना आं बिसोरजों दा डिसकासन खालामबाय आरो बिसोरो दिनै पिक्साराव फैजानो बादों माने दा ओंखायनो आं बिथांमोनखौ भिडिअ खेबनाय जायाखै आं साथामसो खेबबाय बेखौ आं नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय आरो आं स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोना थाबैनो जगाजग खालामनानै नोंथांमोना माने खौरां लानानै नोंनि न'खराव जेखि प्रब्लेम जायाथों मानो न'खराव जेनेबा जौ लोंनानै दावराव जाबाय थायो बिसिजों फिसायजों फिसाया जौ गारनो नागिरा माया बेफोरनि जुदि प्रब्लेम दंब्लाबो नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै थांबानो जाबाय आरोखि आं बेखिनिखौ होबाय फैयोब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ दे बाजै नोंहा न'खराव मा प्रब्लेम जायामोन मा प्रब्लेम जानानै दिनै नों दिनैहाय फैनांगौ बायदि जाखो आंहाथ' जोबोद गिदिर बेराम जादोंमोन ओमफ्राय दस्रायाव नायबाबो हामाखैमोन आरो बावसो हामफैनाय जादों आङो बिदिनो आंखौनो हुस गैलामोन मिथिलामोन आरो मा जादों आंथ' हारसिं आंखौनो आं मिथिलामोन ओमफ्राय बिदिनो आंनि न'खरनि आंनि फिसाया लाबोबाय ओमफ्राय आं बाव हामलांनाय जादों आरो नों गावखौनो मा जादों जेबो मिथिलामोन बार गाज्रि नांदों होनदों आरो ओमफ्राय बिदिनो माबानाय जाबाय ब्रेनाव नांदोंबो होनदोंमोन ओमफ्राय बेयावनो हामनाय जादों आरो बेफोरबायदि बे मानोखिने बिरा एरि आंनि खुगायाव हरखाब फैबाय नोंसोरसो फैदों बाहाय नोंसोरसो थाफैदों होनबाय आं नोंसोरथ' रायखसो नोंसोरथ' बिरासो होननानै जि नांलायबाय अखा थब्लंखा एखे ख्राब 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 बे सिलिं सिङाव बिदि अरो ओमफ्राय दिनै मोनायाव गैया दिनैनिफ्राय खारनोबा खार ओंखारलांबा ओंखारलां नोंसोरो ओंखारलाङाबा नोंसोरखौ बुथारजोबगोन आं ओरै होनबाय आं ओमफ्राय दिनै एखे थान्दा गैया बे बिराबो रायखसाबो मानि खोथा रायलायहरदोंना बेनाव हाबफैबाय नालाय खोमायाव बेबायदि माबानो हाबाय आरो नोंसोर रायखसो बिरासो ओंखायनो जोंनि न'खरखौ नोंसोर जाजोब्बाय फिसा फिसौया आलाय सिलाय लेरे थेरे खालायजोब्बाय ना नोंसोरो रायखस बिरा होननानै दिनै ओंखारलाङाबा जुदि नोंसोरो जामेला जागोन नोंसोरखौ बुथारजोबगोन आं ओरै होनबाय आं सिमब्रेनो होनबा दसे गोबाव थानानै फैफिनो बिसोरो एखे मादार खालायनो होनबा सिरि थागोन आरोखि बिसोरो बेबायदि जादों आंखौ थारमाने आंथ' दा बेहाय बाहेरायाव गोबां मानसिफोर दङ बेरामिफोर दं बिसोरजों आं रायलायबाय माखासेजों आं भिडिअबो लाखाबाय दा बेहायथ' गोबां बेरामि मानसिफोर फैबाय दा बेनि गेजेरावहाय दा सोलिबाय थानाय थारमाने न'खराव बिसिजों फिसाजों दावराव दावसि जायो ओमफ्राय फिसालाफोरजों बिमा बिफा दावराव दावसि जायो ओमफ्राय दानि हिनजाव खारलायनाय बेफोरनि सायावहाय माबायदि प्रुफआ दंथारो बेखौ एसे फोरमायना होदो खुलुमबाय नोंथांनि चेनेलखौ आं बरायनाय थाबाय दिनै आं नैबे रुनिकाटा थाना आरो पस्ट अफिस खुंब्रिं आरो गामिया जोंना अक्सिगुरि बे अक्सिगुरियाव आङो दङ दा बिथांनि चेनेलखौ आं बरायनो लाग्रोबाय दा बिथांनि थायाव आं फोरमायहरनो सानोदि बिथांनि इउटुब चेनेलाव दा जायफोरा न'खराव बिसि फिसाय बा बेफोरनि गेजेराव न'खराव बिमा बिफा बा बोराय बुरै दावराव दावसि गोबां सोलिबाय थायो नङा होमबा बयनिबो न'खराव हांगामा जायो बे हांगामाखौ आङो दा सुस्रांगासिनो दङ दा हौवा हिनजाव खारनायनि बेलायाव आं प्रमानफोरखौ होगासिनो दङ आङो 10 जुलि जाबाय 10 जुलिखौ आङो दा सोरबायाबा खौरां हरबाय सोरबायाबा फैनो खोथा होबाय सोरबायाबा बिदिनो गावजों गाव गोसोआव गोरोबनानै आं दे मिलायफिनसिगोन होननानै बुंनानै थाबाय आरो दा मिलायनायाथ' 100%नोखा सिगाङावथ' बेफोरबायदि जायाखैमोन सोरनियाबा 10 बोसोर सोरनियाबा 5 बोसोर सोरनियाबा 20 बोसोर बेबायदि खारलायनानै दंमोन आरो बिसोरो दा बेफोरबायदि खारलायनाया जा गावसोरनो कन्टेक्ट नाम्बारजों फन खालामलायनानै बे कल खालामनायाव आं थांफिनसै बिमा
आंखौ निमाहा होदो मादो बिदि बिनायखौ आं मोनदों। दाथ' फैगासिनो दंखायो बिदियाबो फैगासिनो दङ आरो मावगासिनो दंखायो नालाय मावगासिनो दङ। ओमफ्राय आं सोंनोसै थारमाने रायजो राजाफोर सोंनायखौ बे जौ लोंनाय मानाय जौ लोंनायखौ गारहोनो हानायनि दंना गैया होनदों। जौ लोंनायनि थाखायथ' जौ लोंनाया मोनसे माबा जाहैबाय जेन'बा बे गावनि गोसोजोंबो जायो माखासे माबा मोनसे लक्षण नांनायजोंबो जायो। दा बेफोरनि गेजेराव जोङो बेफोरनि सायाव एसेबांसो इम्परटेन्ट साना। दा बेफोरनि गेजेराव गावसोर जुदि साननानै फैयोब्ला आं बेखौ माबा मोनसे बेबस्था लायो माने आं बेखौ भिडिअ'आव होलायला आरो होयोबा एसे गाज्रि खोनायो ओंखायनो आङो गावसोर फैयोब्ला बिनि फारसे माबा बेबस्था लागोन आरो आं बेबायदि आरो थारमाने सोरबा सोरबा न'खरा जौ लोंनायजोंनो माने गावसानाय बायदि जाबाय बेबायदि होनदों आरोखि न'खराव माने मोनायाव फैबाथाय लोंनानै फैयो दुम-दाखाल खालामफैयो बिदिनो दंना गैया आदा माने सोंहरनायखाय आं सोंबाय आरो दङ सार जेबो नङा दङ माने बिनि थाखाय आङो भिडिअ'आव अपेन होयोब्ला माखासे लोंग्राफ्राबो आंखौ एसे फन हरनानै डिस्टार्ब खालामगोन नामा सार दा बिनि थाखायनो आङो बिथांमोना जाय आइजोफ्रा बेफोर उसुबिदा दङब्ला बेखौ गावसोरो आंनिसिम फैबा आं बे खौरांखौ होगोन आरो दा बेफोरनि बिसयै आरो आं बुंनो सानबावो दा इमानसिम बेमार जादों मिरगि बेमार जादों जायबाबा मुरगि बेमार होनो आरो बिदिनो केन्सार टिउमार पेरालाइज प्रेसार स्ट्रक आरो सन्तान मोनै आरो बेफोरनि सायाव गोबां सानाय सुनाय बिस बिदिना दा लगे प्रमान मोनजोबदों सार दा मैयाबो आं मोनसे प्रमान होबावसै मैयाबो जोंहा मेदाम दांखो लोदो फैदोंमोन बयनिबो सिनेमा गाग्रा बेखौबो आङो बिथांखौ आङो जिरायहोनानै नानानै हरदों बिथाङा लगेनो आंनि मोदोमखौ रेंदों होननानै आथिं आखाइ सानायफ्रा खमायदों होननानै बियो आंनो प्रुफ होदों आरो मैया बे मेदामा फैदों मेदामा नोंथांमोना खोनाखाबाय रायजो नोंथांमोना बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिखाथा बुध थिनालिनि जों ओरै फैनानै अक्सिगुरि गामियावहाय बे उथ्रिसार शिब मन्दिराव नोंथांमोना फैबानो जाबाय जायफ्रा माने न'खराव माने बेमार आजारजों गोलैना दङ जायहा जादों बिसोर मिथियो नालाय आरो जायहा न'खर जाजाया बिसोरथ' मिथिया आरो गोबां बाथ्रा बुंनो नागिरो दा बे आरो बेखौ जेबो साननो नाङा नोंथाङा जाय न'खराव जाजादों नोंहा जुदि बेरामखौ फाहामनो गोसोबा जेनेबा नों कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय आरोखि दा गोबां मानसि दङ लामायाव गोबां मानसि दंबावो बिथांमोनाबो नेगासिनो दङ दा बेखौ लाबाय थायोबा गोबाव जागोन बेखायनो आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय सारमोना जेखौ बुङो बेनो जागोन जायनि गेजेराव बेमार आजारखौ आं जेखौ फोसाबदों जा नै बियो वान टाइमखौथ' आं हगारखाबाय नै बियो जाहैबाय 2 days जागोन 2 days जागोन बियो 2 days मा प्रुफ मोनखो आङो सारमोन फैनायखाय आं सारमोननो खोन्थाबाय आरो लोगोसे आंनो नैबेनो आंनिनो बिदा बेनावबो फंनैसो बाथ्राखौ ला समखौ दिरुननानैब्लाबो आंखौ सम होबाय बे बिदानावबो सों बे बिदायाबो जोंनि गाहाय मानसि बे गामिनि आरो धर्मनि गोबां खामानि मावो सारा जोंना नैबे बिदाया बे धर्मनि खामानि मावो जिखुनु धर्मखौनो बे मावो ओमफ्राय बिनिफ्राय मोजां खामानि मावलाङो आरो बेनावबो सों दे सोंनो हागोन जाबाय दे ओरैनो दा जेनेबा मा रोखोमनि बेराम आजारफोर फैदों दा मेगनजों नुनायहाय नैबे उथ्रिसार शिब मन्दिराव खुलुमबाय दिनै जोंना बिराज फंबायनि जे नायनायनि गेजेरजों गोबांथार सुबुङा बे मन्दिराव फैनानै प्रुफ जादों जोंबो नुदों आरो सोरबाया बिदिनो खस्थ' मोननाय गोबांथार मोदायफोरजोंबो गेलेजानाय बायदि मैया खालामजानाय बेफोरबायदियाबो हामनाय प्रुफ दङ आंनो दा जानानै न' खाथि हिसाबै आं नुयो गोबांथार मानसि बेमार नायजाफैनायखौ दा आंबो बाहाय फंबायखौ गोबांथार मानसि फैयोबा एफा एनै मदद होफायो दैदेनलांफायो दा जाय बिथांमोनहा फोथायनाय दङ बे बिथांमोनहा नैबे मन्दिराव फैनानै बेमारखौ फोसाबफैजानो हागोन आं बेखौ खावलायो गोबांथार सुबुङा गोबां बुंगोन मालायनि बुंनायखौ लानानै लाब गैया हामग्राफोरनाव सोंनांगोन सोंनानै फै रायजो राजाफोर आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय दे नोंसिनि न'खराव मा प्रब्लेम जानानै दिनै नों बे उथ्रिसार शिब मन्दिराव सफैखो आं माने बे मबाइलाव दाख्लै होनाय हिसाबै नुहुरनानै खोनानानै ओमफ्राय दा बुरियाबो बिदि उसुबिदा जाना थादोंमोन नालाय मानसिफ्रा बे हिसाबै बेखौ दानगारनो आरैनो होननानै थाफिस लांनो होननानै फैदों आरो ओमफ्राय दाख्लै फैसा होनानै थांबाय आङो थाफिसनि थाखाय फैसा होनानै ओमफ्राय सानथाम सानब्रैसो नांगोन होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आंथ' नाम्बारखौ होलांबाय नाम्बारखौ उल्था फाल्था लिरना दोनदों फन होनो रोङासै बेनिफ्राय आं फन लाहरबाय ओइदिनखालि बिस्थिबारमोन ओमफ्राय थाग थिग बे बुरिया खोनाबाय आरो नै दा बुरिया खोनाबाय जे थाफिसखौ लायसिगोन ओमफ्राय जे न'नि मोदायफ्राबोथ' मिथिजोबखाबाय बे हरावनो नै बुरिजों दावराव दावसि बे मोदायजों गावजों नांलायलायनानै
ओमफ्राय बिराबो ओंखारलांबाय रायखसबो ओंखारलांबाय आरो बे हरावनो दाथ' मोजां होनबायना दाबो माने नोंसिनाव मन्दिर दङ मन्दिर दं औ मन्दिर थारमाने दुर्गा मन्दिर नायफिननो हासिगोन नायग्राया नायखायो खिन्थु बे